जों आरो गोबां बर' दङैमान अजा गोबां आसो दङैमान थानाय जरारग आगि जों आसायखौ बाङैमान जरा जों आसायखौ हेबा जों हिस्ट्रि चेरिखौ जों थाइमान जों सालसा रिगेना काना बागै चबा मा खालायका आकंना र पगिता थांदि रिगेना काना बागै चबा मा खालायका जे रिगेना जिनि दफानि जिनि कालचार जिनि सिनिमु जों जिनि सिनिमुनो जों जिनि ड्रेसनो काना बागै जों चबा मा खालाय गोबां मा कगजाका जेला हाबजाका बुथारजाका देसारबे बुजाका गोबां मा चबा खालायका जिनि बर' आबो जिनि ड्रेसनो काना बागै हेबा ताबु जों चबा खालाय मा दङ तुमुं जदि जों खासि आंगा ताबु जों थांजा तायगाय अमाय दिन देसा फिराव फिराय आनो गाव फिराय सिगां जों जत थांजाखलै बुगारां लगी मारनाय नर नुगै तहनाबले जिनि खरकसा त्रिपुरानि सीएम डॉक्टर मानिक साहा ब खरकसा कोन बीजेपी नि चीफ मिनिस्टर या ब कोनो स्पेसिफिक कम्युनिटी नि चीफ मिनिस्टर या ब सारा त्रिपुरानि लोकरं चीफ मिनिस्टर देबा बताम सा जिनि कबर कग्र जों सानाय जिनि कबर कोनो जों सैनाय रोमान स्क्रिप्ट बाय जों सैनाय नंगाय साइदा रोमान स्क्रिप्ट दे कोन दिन मेने नेव जाबे नाय केर मेने नेव जाबे ना जिनि कक जिनि छांना नांनाय हेबा दिसे खिने ते कोन बरकसे आउन बगै तुमुं जदि जों खासि हांकाय जों थांजा करि हांकाय जों सालदा चिनि आमान ककनो साना बगैबो जों चबा मा खालायनाय आउन बगै जों थांजा मातन कराग मा तंनाय अकक कुबि कक अकक जेदा जों तिनि खासि हांकाय जों सालदा अबनो जों साला मुक्ति सगय काबैबो जों अबो दिनो जों तेफिरको मांगला आन बगै जरा बार बार फाया जरा वासिन फाया जे जरा जों थांजांगै बस चबा खालायनाय आन बगै जों बेलाय कबाल खाम अ जरा जों बुबागरा मानै दं आन बगै जों सानामोन जों जिनि आमान ककनो जों साना जिनि आमान ककनो जों सिजाने नोंलाय दिसे खेरे साबा नों जिनि कक साया बर' अमाय बर' जों नुगै दङ आउन बगै जों चिना अ हाबा तंग चिना अधिकार करै अ हाबा तंग चिना अधिकार बुद्धिसि नानाय आउन बगै जों थांजा मातन कराग मा तंनाय ताबो चिनि जरा तंग बसकं जरा जों चिनि बुबागरा तै